ओइ ना फिसाखौ माबाना ओरै Happy Holi लोगोफोर बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननिसिम Happy Holi ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायब्लानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा बेखौ बयबो मिन्थिखागौ नै हलिनि सायाव ओमफ्राय जोंना गामियावहाय हलि खालि फुजाबो जायो आरो फुजा जाखांबाय ओमफ्राय जोङो फुजायावबो थांनानै फैखांबाय एसे हलिबो गेलेबोबाय दै बेफोराव नांलायनाय दङ मोखांफोरावबो नांजोबनायमोन ओमफ्राय आङो हुगारबाय दायो न'आव एसे गेलेलांसै आरो गेलेग्राफोराथ' रावबो गैद्राया गथ'फोरजोंनो गेलेगोन आङो गथ'फोरजोंनो मोजां मोनखायो थांनाय बोसोरावबो गथ'फोरजोंनो गेलेदोंमोन एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो जालारा बेखिनियानो एसेल'सो बांद्रायबो गेलेजाया न' ओमफ्राय आंनि हलि गेलेग्रा लोगोफोरखौ एसे देखायनो फैदो 1 2 3 go Happy Holi रनिता गैखायामोन दे आवगोल रनिता जोनोम जायाखैमोन ना थांनाय बोसोराव दङमोन रनिता गैयामोन दा आं थांनाय बोसोराव जोनोम जायाखैमोन दां रनित ना बोसोरसे जाबायदि Happy Holi Happy Holi Happy Holi Happy Holi Happy Holi today Happy Holi Happy Holi Happy Holi Onserang kunjan ba? Happy Holi mutu. Happy Holi. Happy Holi. Happy Holi. Kasih kalong pun nazab. Happy Holi mutu. Happy Holi. Armagi ya. Happy Holi. Happy Holi. Happy Holi mutu. Happy Holi. Happy Holi. Macam mana nak? Happy Holi. Ayo tu Happy Holi. Deh. Happy Holi bhai. Happy Holi. Mutu ni logo. Komal bhai. Lagi. Deh. Deh. Tip. Happy Holi. Happy Holi. Holi. दायो जोङो गामिनि मन्दिरावहाय थांबाय गामिनि मन्दिराव फुजा दं होननानै आङो दहायबो खोन्थाबोखादोंमोन ओमफ्रायथ' जोङो न'आवहाय हलि गेलेनायनि सिगाङावनो गामिनि मन्दिरावसो थांग्रोदोंमोन नाथायबा आंना ब्लगा एसे उल्था उल्थि जाबाय भिडिअआ आरो आङो बेबायदिनो होननानै होखादों ओमफ्रायो दिनै गामियावहाय बयबो थाङो जोंना मन्दिराव ओमफ्रायो माबाखौ कालारखौ एसे बावो आरो ओमफ्राय बावनानै बेखौनो गासैबो नै बेबायदि एसे फोनलायलायो नैबेयो जोंहा आफा ओमफ्राय जोंहा आफाखौनो गासैबो फार्स्ट फोनो आरो बेयो जोंहा आइ जोंहा आफाखौ फार्स्ट फोननायनि जाहोनानो जाहैबाय बे गामियावहाय जोंहा आफायानो एसे गिदिरसिन बायदि जाहैबाय बैसोआ नङा माबाया आरो माने गुरुआ एसे गिदिरसिन बायदि बिनिखायनो आफाखौनो फार्स्ट फोननानै गावजों गाव बेफोरबायदि फोनलायलायो आरो ओमफ्राय नै आंबो आफाखौ खुलुमनानै फोनैबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम हलि फोननो मोन्दों आफाखौ नामा फोननायानो जाफेराखैमोन
ओमफ्राय नै हिमानसिजों दियाजों फुनलायलायबाय हलि बिसोर सानैखौ एखे एखे होननानै बुंसोयो मानसिफोरा एसे एखे नुमारो आंबो ओमफ्राय नै जाहा बिजावजालि सानैजोंबो होलायबाय फुननाया मन्दिरावहाय हिमानसियाबो आंखौ नै फुनदों ओमफ्रायो हिमानसियासो एसे कालार लानो बानाय जादोंमोन आरो मन्दिरावहाय एसे रागा जोंदोंमोन मानोबा बारा गोसो गैयामोन खोमा ओमफ्राय बै न'आव गेलेफैनायावथ' बिराद मोजांसो गेलेदों बियो ओमफ्राय आङो मानसिफोरखौसो बारा भिडिअ लाजोबनो हायासै सोरखौ लानो सोरखौ मानो जायो नालाय आन्दायलायलाङो आरो गासैखौबो देखायजोबनो हायासै आरो आङो मन्दिराव थांनाय मानसिफोरखौ ओमफ्राय नै बियो माबा जों गामिनिनो आंखो आनैसो जायो आरो सोमोन्दोआवहाय ओमफ्राय आंनि भिडिअ नायबाय थानानै आंखो आनैखौनो लिङा आरो दा सोमोन्दोखौ आब'सो लिंबाय थायो ओइ आब' अनजिमा होननानै ओमफ्राय गावहा आंजों भिडिअ लाफानो होननायखाय खाथियाव लानानै एसे लाफाबाय आङो आर'जआ जोब्बायबो बारा गोबाव जायाखै दिनै एसे थाबैनो जोबदों बेलासेबो एसे प्रग्राम दंबावो होननानै थाबनो फोजोबबाय ओमफ्राय नै बाहेरावहाय जिरायफैबाय आरोना मानसिफोरा प्रसाद जानो थाखाय हौवासाफोरालाय बाहेरावनो जिरायनानै दोनखायोमोन खावसे ओमफ्राय हिन्जावसाफोराबो जिरायफैबाय बिसोरो आंनि खाथियावनो जिरायनाय आरो बिनिखायनो आं एसे भिडिअ लादों नै मेम'रिनि थाखाय उनफोराव नायफिननो होननानै ओमफ्राय दा गासैखौबोसो लाजोबनो हायासै आरो आङो खायसे मन्दिर सिङावनो दङ नालाय ओमफ्राय बिसोरखौ लाहैनाय जायासै आरो दानजोब्बाय गथ'फोरा जोंना हेपि हलि गेलेग्राफोरा गैला खाजोब्बाय जोंना हलि गेलेनाया जोब्बायबो जोङो माने सिगां गेलेफेराखै आरोना ओरैनो नामनि आन्था एसे गेलेबाय बोसोरनि खेबसे बोसोराव खेबसेल'सो गेलेनाय जायो नालाय जोंना केमेरा जालांबाय थादों ओमफ्राय जोब्बायबो आरोना जोंना हलि गेलेनाया बेखिनियानो ओमफ्रायथ' आरो मा बुंबावनो मुथुनो मा बुङो नामा आं जेबो बुंला जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि गासिबो गासिबो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि गासिबो साबसक्राइबार धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि गासिबो साबसक्राइबार नोंथांमोन बयनिसिमबो हलिनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय हेपि हलि जोंनि बर'फोरनि गेजेरावनो खायफाया गेलेयाबो जानो हागौ बा खायफाया गेलेयो दा जायफोरा गेलेया बिथांमोनाबो गाज्रि मोननांला जों गेलेयो आरोखि जिखि जाया हेपि हलि बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंनाथ' भिडिअ'आ दोहैनो जोब्बायमोन ओमफ्राय नै आङो बे भिडिअ'खौ बे हलि गेलेनायनि भिडिअ'आवनो एसे दाजाबदेरनानै होफानाय जाहैबाय बे भिडिअ'खौ आङो बेयावहाय दाजाबनानै होआ सानदोंमोन खिन्थु बे भिडिअ'आ मोनसे ब्लगबो जाया आरो गुसुंद्रायबो नङा एसे मिडियाम टाइपनि आरो ओमफ्राय आं बेयावनो दाजाबना होनसै होननानै होनाय जाबाय बे भिडिअ'खौथ' बिदि माबायाव मा होनो इउटुबाव होनो होननानै लायाखैमोन नामाथाय जोंहा मुथुवासो लानायमोन आरो दाखालि बावैहाय ना बेफारिफोरा जोंहानाव खोमसियाव ना बोफायदोंमोन खिन्थु जोङो सिखाराखैमोन नालाय ओमफ्राय नुवाखैमोन आरो ओमफ्राय मुथुवा बे भिडिअ'खौनो आंनो देखायनो होननानै लानानै दोनदोंमोन ओमफ्राय दा आङो भिडिअ'खौ नायनानै बिराद मोजां मोनबाय नाफोरा हनै जिबायदि आराम आंथ' ना
बिदि नुबोला बिराद मोजां मोनखायो ओमफ्रायो आङो मोजां नुनायखायहाय आं ओरैनो नायस्लायस्लाय आंनि साबस्क्राइबारफोराबो एसे नायथोंसै जोंहानि फख्रिनि नाखौ होननानै एसे होफादेरनाय जाबाय आरोना बे भिडिअआवहाय ओमफ्राय नायाबो बारा गिदिर गिदिर जायाखै नै बासि बासिसो लादों एसे गिदिर गिदिरखौ ओइ ना फिसाखौ माबानो ओरै सेस नोङो सेस नै बासि बासि लानानै बेखिनि मोनबाय आरो नाखौ नै बारा गिदिर गिदिर नंखाया बै दाखालि बावै आंदि ना गुरदोंमोन ओमफ्राय ना गुरनायावहाय मासे ना सान्दा गिदिरखौ आङो जेखाइजों हायखांदोंमोन ना बेसांसेबां जाजोबनायमोनबाथ' जा गिदिर गिदिर आराम जाथारगौमोन आरो दा बिसोरो देरग'वाखै बे आं दाखालि मोननाया बोराय जाखागौमोन खोमा 3.5 केजिसो बारदो नामाथाय ओमफ्रायो बिसोरो थांनाय बोसोरनि जानो हागौ खोमा ओमफ्रायथ' नै बेफारिफोरा नाखौ सुबाय आंनाथ' भिडिअआ मा होनगोन दहायनो आं जोबनायनि हाय आं रायज्लायनो रोंलाहाय मा बुंगोन जालायलांबाय दहायनो आं भिडिअखौ जोब्बाय होननानै बुंबायमोन नालाय ओमफ्राय आरो आं गासिबाव बुंबावनोसै आरोना डाबल बुङो बिनिया होननानै सानलायलायनांला माने जायफ्रा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन आंना रायज्लायनाया बारा मोजां जायाहाय लोगोफोर दे बेखिनिखौनो खोनासंनानै मोजां मोनदोंब्लाथ' बिराद गोजोननाय थाबाय आङो बाय बाय